खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 20 मे समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि बिनायमानि मुवा बेसादफोरखौ मोननो हागौ रंजा खुसिनि सान जागोन मोजां सान वृष राशि लामा हान्थिनायाव खैफोदजों मोगा-मोगि जानांनो हागौ सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन मिथुन राशि नोंथांनि मेगननि नोजोरा हरखाबै गाज्रि जालांनो हागौ थाबैनो फाहामथाय लानाया गाहाम जागोन कर्कट राशि नखरनि गोथार खामानि मावनो हागोन नखराव सान्थि फैगोन मोजां सान सिंह राशि नोंथांनि अहंखारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांनो हागौ जारलायाव गोग्लैनांनो हागौ गाज्रि सान कन्या राशि बेफार फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ रांखावरि आर्जिना लानो हागोन मोजां सान तुला राशि नखराव धोन दौलत जोबस्रांनो हागौ गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ वृश्चिक राशि गोबां मोजां हाबा मावनानै बयजोंबो मान होजानो हागौ गोसोआ गोजोननाय मोनगोन धनु राशि हास्थायना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हागौ गोसोआ जोबोरैनो रंजानाय मोनखांगोन मकर राशि साननाय हनायफ्रा फेलें थांनो हागौ गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनखांनो हागौ कुम्भ राशि गोजौ सोलोंथाइ लानो हागोन समाजाव मुं गोसारगोन मोजां सान मीन राशि गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ गोजोन खुसिनि सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लरिं वालपेपार स्टिल रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन